You are welcome to back my YouTube channel JSP Advice 365. आं दिनैनि कन्टेन्टआव NLFB आरो बर' मिडियामनि जेंनाखौ लानानै सावरायनो नाजानाय जादों। गिबियावनो आङो NLFBनि जि थासारिनि सायाव आथिखालाव NLFBनि केम्पआव आसाम पुलिसनि हरखाब गाग्लोबफैनाय लोगोसेयाव NLFBनि केम्पखौ हरसेनि गेजेरावनो खालि खालामना होनो थाखाय आसाम पुलिसनिफ्राय बिथोन होनायखौ लानानै सावरायनो नाजानाय जादों। खोब दुखुनांथावना खोथादि बर'फोरनि गेजेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथानि उननिफ्राय बर'फोरनि जि थासारि बे थासारिया मोजांनि सायाव मोजां फैनांगौमोन, नाथाय आथिखालाव बिटिआर पिस एकर्ड जानायनि उनावबो बर'फोरनि गेजेराव इनकाउन्टार जानानै गोबां बर'साफ्रा दिनै रुंसारि दाय गैया हसिया इनकाउन्टार खालामनानै बर'फोरखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय आरो गुबुन फारसेथिं आथिखालाव NLFBनि जि जेंना बे जेंनाखौ बिटिआर सरकारा मेनलि गिबि बैथाखौ हमनानै आसाम सरकार आरो भारत सरकारजों बिथांमोननि जेंनाखौ सावरायनानै दिदोमै समाधान खालामनायनि लामाखौ लानांगौमोन, नाथाय आथिखालनि बैथि सरकारा जाबादि इनिशिएटिभ लानांगौमोन बे इनिशिएटिभ लानायखौ नुनो मोनाखै। बिथांमोना गावसोरनि गादिखौ माबोरै रैखाथि होनो हायो बिनि सायावल' नोजोर बोनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं बिथांमोना बर' जाथिखौ बुहुम दरबाराव गायसननो थाखाय बिथांमोना हाग्रा बंग्रायाव थानानै बर' जातिखौ बुहुम दरबाराव गायसननो थाखाय थामहिनबा बर'फोरखौ गोख्रों माहारि दानो थाखाय बिथांमोना हाथियारनि दावहा होनानै बर'नि जि मोनथाय बे मोनथायखौ उदां खालामनो नाजादोंमोन, नाथाय खोब दुखुनांथावना खोथा बिथांमोननि सिमाङा दिनै सिमां जानानै थालांबाय। खुन्थुलाफोर बादि बिथांमोननि दावहारु बर'साफोरनि जि सिमां बे सिमाङा दिनै लाथिख' अख्राङाव खुन्थुलाफोर बायदि बिरथिंला बायनानै थानायफोर बादि थासारियाव सफैबाय आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना बर' जातिखौ रैखाथि खालामनो थांनानै बिथांमोना गावनि न'खरनि बिमा बिफा बिब' बिनानावखौ नागारनानै बिथांमोना हाग्रायाव थांदोंमोन आरो बेबायदिनो बर' हारिखौ खैफोदनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय बिथांमोना दिनै दावहा होदोंमोन, नाथाय दावहा होनायनि गेजेराव बिथांमोननि थै आरो गोलोमदै बावसोमनायनि उनाव दिनै बिटिआर मुंनि मोनसे पिस एग्रिमेन्ट बर'फोरनि गेजेराव जालांबाय आरो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों माखासे दफा बिथांमोना लानानै फैदोंमोन, नाथाय बावहायबो बर'नि जि जेंना बे जेंनाखौ समाधान खालामनो हानाय दिदोम थासारिया जोनोम जायासै। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला आथिखालाव 2024नि मार्च आरो एप्रिलाव जि जानो गोनां जि टारगेट लकसभा बे टारगेटखौ लानानै दिनै आसामाव गाव गावनि राजनिति गोहोखौ दिन्थिनो थाखाय दिनै लोब बिथांमोना मिथिं दावथिं खालामनानै जयनिं सेरेमनि खालामदों। थिग बिदिनो जोंनि बिटिआरआवबो बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हानजाया गाव गावनि गोहोखौ दिन्थिलायनो थाखाय दाब जायगायाव दिनै मिथिं दावथिं खालामनानै गाव गावनि गोहोखौ दिन्थिलायनायखौ जों नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं बिथांमोना गाव गावनि गादिखौल' रैखाथि खालामनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों, नाथाय गुबुन फारसेथिं गावनि बिदा फंबायफ्रा जोबथेसालियाव दिनै जोबजानानै सोरबाया जोबथा थैनायनि साजा होजानायनि बिथोन मोनबाय आरो सोरबाया जोबथेसालियाव थानानै दिनै गावनि बिब' बिनानाव बिमा बिफानि जानथायाव थानानै बिथांमोना मेगनाव मोदै लानानै दिनै बिथांमोना जोबथेसालिनि आलासि महरै बिथांमोना दिनै जोबथेसालियावनो दंबाय दं। बिथांमोनखौ जों मा खायदाजों आरो बबे लामाजों माबोरै बख'नो हायो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै नाजासोमनायनि गोनांथि दंमोन, मानोना बिथांमोननि नाजानायनि जोहैनो दिनै बिटिआर मुंनि मोनसे पिस एग्रिमेन्टआ जालांबाय आरो बे एग्रिमेन्टनि दोहौजोंनो दिनै बिटिसिआव प्रमद बर'नि दाजाबथाय सरकार दंमोन, नाथाय दिनै नि दिनाव प्रमद बर'आ
जाबादि इनिशिएटिभ लानानै बिथांमोना खामानि मावनांगौमोन नाथाय बेखौ मावनायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं एनडिएफबिनिफ्राय 61 जन केडारफ्रा दिनै स्टेट आरो सेन्ट्रेल जेलाव दङ आरो की सिगनेटरि अफ दि बिटिआर रेकर्ड रन्जन दैमारियाबो जोबथेसालियावनो दं आरो गुबुन फारसेथिं एनएलएफबिनि जि केडारफोर बे केडारफ्रा दिनै आसाम पुलिसनि आखायाव हमजानानै बिथांमोना 65 जन दं। दा 126 जन जि हाथियार दैग्रा जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै जोबथेसालियाव दंबाय दं। दा बेबायदि थासारिनि समाव जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिनि केडार आरो एनएलएफनि केडारफोरखौ जों माबोरै रैखाथि खालामनो हायो बिनि सायाव जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ गोख्रों इनिशिएटिभ लानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ नायोब्ला जोंनि बर'नि जि हालोद बे हालोदा खोब साननो गोनां। मानोना दिनै बर'फोरखौ दिनै अगरिफोर बायदि जिपसिफोर बायदि दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव दिनै एफेक्सन खालामबाय थानानै बर' बिमा बिफाफोरखौ आलाय सिलाय खालामनायनि नोजोरा जोंनि नुनो मोनदों आरो गुबुन फारसेथिं बिटिसि ओनसोलाव थानाय 4.5 लाख बिगा हा दखल खालामना थानाय ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सासेबो नन बड' सुबुंफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआबो होखारनो हायाखै। गुबुन फारसेथिं गावनि हायाव थाखानाय माखासे बर' बिमा बिफाफोरखौ दिनै बिटिसि रिजनाव एफेक्सन खालामनानै होखारनाय जाथाया जोंनि गेजेराव नुजाथिबाय थादों। नाथाय 4,500,000 बिगा हा दखल खालामनानै थानाय सासेबो सुबुंखौ होखारनो हायैया खोब दुखुनांथाव खोथा, खोब लासिंसिनि खोथा। गुबुन फारसेथिं बे एनएलएफबिनि जि जेंना, स्टेन्डिं एनएलएफबिनि जि जेंना, बे जेंनाखौ बिटिआर गभर्नमेन्टआ गोसो होयोब्ला बिथांमोनखौ खम समनि गेजेरावनो समाधान खालामनानै बिथांमोननि एनएलएफबिनि जि जेंनाखौ फोजोबखांनानै बिथांमोनखौ गाव गावनि नबथि फारसे थिनहरनो हानायनि लामाया दंमोन। नाथाय बे मोजां इनिशिएटिभ वेखौ लायाबासिनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेफोरबादि एनएलएफबिखौ केम्पनिफ्राय होस्रांबानो दि एनएलएफबिनि जेंनाया जोबगोन बे नङा। मानोना बे जेंनाखौ समाधान खालामनायनि मोनसे लामा नङा। मानोना बिथांमोना बेफोरबायदि खालामजानायनि गेजेरै बिथांमोना आरो बांसिनसो बिग्रायखांगोन आरो बिग्रायखांनायनि उनाव बिथांमोना आथिखालाव गोजोन गोरोबथाखौ खालामनो थाखाय बिथांमोना हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन। बे हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै बिथांमोना हाथियारनि दावहाखौ दोनथ'नायनि इयुनाव बिथांमोनखौ जि दाउ अमाफोर बादि आखु दिन्थिनाय, बे आखु दिन्थिनायनि जाउनावनो बिथांमोना माबा मोनसे आबेगिक जानानै आरो फिन जुदि हाथियार लानानै बिथांमोना हाग्रायाव थांफिनोब्ला बे जोंनि जेंनाया बांसिनसो जागोन। बेनिखायनो एनएलएफबिनि जि जेंना बेखौ थाबैनो बिटिसि गभर्नमेन्टआ आसाम आरो स्टेट गभर्नमेन्टजों माबोरै सावरायनानै बिथांमोननि जेंनाखौ फोजोबनो हायो बेखौ नाजानायनिसो गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना उइदाउट लिगेल नटिफिकेसन एनएलएफबिनि मोननै केम्पखौ खालि खालामनो थिननाय जाथाया जोंनि बर' माहारियाव खोब साननो गोनां जेंना आरो बे जेंनायानो बर'फोरनि गेजेराव गेदेर खैफोद फिन लाबोफिननो हागौ आरो फिन बर'फोरनि गेजेराव हाथियारनि जि हान्जा आन्डारग्राउन्ड दाफिनहैनायनिसो बे मोनसे थुलुंगि जाहैनो हागौ। बेनिखायनो बे हाथियारनि जेंनाखौ जों माबोरै फोजोबनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो एनएलएफबिनि जेंनाखौ समाधान खालामनो थाखाय आसाम सरकारखौ नारसिननांगौ आरो आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ नारसिननायनि जोहै एनएलएफबिनि जेंनाखौ दिल्ली धरना फारसे लांनानै खम समनि गेजेरावनो बिथांमोननि जेंनाखौ फोजोबना होनो नांगौ। आरो गुबुन फारसेथिं नैथि जोंब्लावनाय जेंनाया जाहैबाय आथिखालाव क'क्राझार जिल्लायाव 24 गं फरायसालिफ्राव गुन उत्सव जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जथायै खौसे जानानै बे गुन उत्सवआव बर' मिडियामनि सानखान्थि आरो बिगियान बे मोननै आयदायाव इंराजिजों कुइसन होनानै
फरायसाफोरखौ आनजाद लिरहोनायनि जि बिजाथाय बे बिजाथायखौ लानानै आथिखालाव दावराव दावसि जानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। नाथाय बेयो खोब दुखुनांथावना खोथा। आसाम गभर्नमेन्टआ गावसिनि केबिनेटआव पास खालामनाय समाव बिथांमोना पास खालामना आसामाव थानाय रिजनेल लेंगुवेजफोरनि 6 थाखोआव सानखान्थि 6 थाखोनिफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजिजों लिरनो नांसिगोन होननानै बिथांमोना बै समाव बिल पास खालामदोंमोन। आरो बे बिल पास खालामनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बेखौ मानिना लानो हानाय नङा होननानै आसाम गभर्नमेन्टनि इडुकेसन मिनिस्टार रनज पेगुजों गोख्रों भाबै बिनि फिननायखौ होदोंमोन। नाथाय आथिखालसिमहालागै बे जेंनाया जोंनि बर' मिडियामनियाव बे नारसिनथाया सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं असमिया मिडियामाव बर' मिडियामावबो जुदि थाखो 6 आव जुदि सानखान्थि थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि कुइसन पेपार होनानै लिरहोनाय जि जाथाय बे जाथाया एखे गुबुन लेंगुवेजफोरावबो बेंगलि आरो असमियाफोरनि बिथिङावबो जानो नांगौमोन। नाथाय असमिया आरो बेंगलि मिडियामाव बे जाथायखौ खालामालासिनो थोंजोङै बर' मिडियामावल' बे आयेनखौ जाबसिननानै बर' मिडियामखौ फोजोबस्रांनायनि जि आसाम गभर्नमेन्टनि आन्दो सोलो बेयो जोंनि बर'नि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। मानोना रिजनेल लेंगुवेजाव 8 सिडिउलाव हाबनाय जिखि रावानो गावनि रावखौ गावनि बिमानि रावजों लिरनो हानाय जि राहा बा प्रभिजन दं बेफोरबादि सोलिलांनो हायो। नाथाय बे 8 सिडिउलाव हाबखानाय रावनि सायाव बिथांमोना दिनै गावनि गोहो बाहायनानै जाबादि थासारि सोमजिनानै जोंनि बर' मिडियामखौ सिथारनायनि जि लाहार फाहार सोलिदों आसाम गभर्नमेन्टनि बे नोजोरा जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। आरो गुबुन फारसेथिं बे जेंनाखौ समाधान खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभाया गोख्रों भाबै खामानि मावनाया जोंनि थाखाय खोब बरायथावना आरो बाख्नायथावना। आरो बर'फ्रा जुदि सांग्रां जायाबा बेफोरबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे बर'फोरखौ नारसेबनानै जोंनि बर'नि जि मोनथाय दाबि दावाफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ सिलिंखार खालामनो नाजागोन। आरो बेबादिनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि खौसेथि जायाब्ला बर'फोरखौ आरो बेफोरबादि खालामनो आरो बांसिनसो खाबु मोनगोन होननानै आं सानो। जिखिनि जाया NLP-नि जेंना आरो बर' मिडियामनि जि थासारि आथिखालाव इंराजि कुइसन पेपार होनानै बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोरखौ लिरहोनो नाजानाया बे जोंनि मिडियामखौ सिथारनो नागिरनायनि बेबो मोनसे फान्दो। मानोना LP-याव फरायनाय गथ'आ इंराजिजों सोंनाय फिननाय होनो हानाय खुनु गोहोआनो गैया होननानै जों बुंनांगौ। मानोना दा आसाम गभर्नमेन्टनि जि इनिशिएटिभ बिथांमोना टेक्निकेल इडुकेसन लानायाव सानखान्थि आरो बिगियानाव इंराजिनि जुदि गियान गैयाबा बेफोर टेक्निकेल इडुकेसन लाहैनायाव गोबां बिथिङाव जेंना जायो होननानै बिथांमोना बे आयेनखौ आसाम एसेम्ब्लियाव केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजों पास खालामनाय जादोंमोन। नाथाय बे आयेनखौ थोंजोङै स्पेसियेलि बर' मिडियामनि सायावल' बिथांमोना जाबसिननानै होनाय बादिखौ नुनो मोनदों। नाथाय गुबुन फारसेथिं असमिया मिडियामावबो बे एखे आयेनखौनो असमिया आरो बेंगलि मिडियामाव बे एखे आयेनखौनो जाबसिननायनि खोथामोन। नाथाय गुबुन मिडियामाव बेनि गोहोखौ बाहायाबासिनो जोंनि बर' मिडियामाव बाहायनाया खोब दुखुनांथाव खोथा। आरो बे बर' मिडियामाव इंराजिनि जि कुइसन पेपार राननानै गुणोत्सबआव गथ'फोरखौ आनजाद लिरहोनो नाजानाय जि जाथाय बे जोंनि थाखाय जोबोद सोंखारिथावना आरो बियो अराय गनायथावना जानो हाया। दा बेखौ थाबैनो बर' साहित्य सभा आरो एबसुआ सावरायनायनि जोहै समाधान खालामनाय जाथों बेखौ नोजोर होयो। नाथाय बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बेखौ नारसिनबाय थानायनि उनावबो बेफोरबायदि आसाम गभर्नमेन्टआ खेबले बर' मिडियामाव बेफोरबायदि जेंना सोहरबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। गुबुन फारसेनो बै समावबो बे मोननै साबजेक्टनि सायाव इंराजि बिजाब हरनायाबो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव खोथा। बेफोरबायदि बेले बेजे खालामनानै बर' मिडियामखौ सिथारनायनि जि फान आसाम गभर्नमेन्टआ साबाय दं बिनि सायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा सांग्रां जायाब्ला
बर' मिडियामादि मोनसे समाव जोबस्रांहैगोन बियो खाथां खोथा। दा जियानो जा जोंब्लावनाय NLLB नि जि जेंना बे जेंनाया थाबैनो समाधान जाथों। लोगोसे बर' मिडियामनि जि आथिखालनि थासारियाव मोगा मोगि जालायबाय दं बेबायदिनो गुबुन डिस्ट्रिक्टफ्रावबो बेफोरबायदि थासारिया जागोन। बेनिखायनो बेसे जोंनि आसामाव थानाय गासै बर' मिडियामनि स्कुलफ्रावनो बे थासारिजों फेस टु फेस जाहैनांगोन। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभाफोरा गाव गावनि ओनसोलफ्राव जाहाथे बेफोरबायदि थासारिया फिन जोनोम मोना बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभाया बिनि सायाव गोख्रों इनिशिएटिभ लानो नांगोन। नङाब्ला बेफोरबायदि बेले बेजे खालामनानै जोंनि बर' फरायसाफोरनि जि मेलेमाव सौदावनाय मोनसे आबेगिक सानस्रि सोनानै होगोन आरो गुबुन फारसेजों जोंनि मिडियामा बेबादिनो बर' रायजो राजाफोरजों अनसायजानायनिफ्राय गोजानाव थांनो हागौ। आरो बेफोरबादि खालामबाय थायोब्ला मोनसे बुब्लियाव बर' मिडियामनि बिमा बिफाफ्रा बर' मिडियाम बिजोङाव गथ' गथायखौ होआलासिनो थोंजोङै इंराजि बिजोङाव गथ'खौ होनाय जाहैगोन। बेखौनो बेफोरबादि थासारिया जोनोम जायोबा जोंनि बर' मिडियामा मोनसे बुब्लियाव थैगोना रोखा। दा जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर'।